बाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दिनै आं नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लाना फैदो। आसा खालामो बयबो नायलांगोन आरो सिगांनि भिडिअफोरखौबो नायलांदो जानो हागौ। माबायदि मोनदो कमेन्ट बक्सआव खोन्थाहर। मोजां मोनदोबाबो हामा जादोबाबो खोन्थाहरबासो जों सोलोंगोन आरो मोजां बानायनो सोलोंगोन, मिथिगोन जोंनि गोरोन्थिया बहा दङ बहा गैया खोन्थाहरबानो जाबाय। दिनै नायलांदो होमबा। दिनैनि जोंनि जानायनि मेनुआव दङ औवा मेवा अनलाजों ना, ओमफ्राय ना खर'नि बाथोन, ओमफ्राय दालि बाथोन, ओमफ्राय दङ भेन्दि फ्राय। नै जोंदो आदै थायो होननाया बेनो जोंहानि आदैया जिएमसिआव खामानि मावो। ओमफ्राय मा होनो आदै थाबाथाय आंहा मैगं हानायनि टेनसनानो गैया आरो डिउटि गैयाबा न'आव थाबाथाय आदैयानो सोब हानानै साफा सुफा खालामना होयो। आं अकल संनायल'सो आरो औवा मेवाखौ आं खुनु दिन हाफेराखै, ओमफ्राय मिथियाबो माबायदि हायो। दा जों गोरलैखौ मैगं जानानै अनलादो एसे रानायखौ गिनानै बयामाव सोना दोननोसै। देनां जानो लुगैबाथाय मोदै खालामना दोनगोन, जानो लुगैबाथाय जागोन आरो अनला जायो। आं बिराद गोथाव मोनखायो मोदैखौ। नाखौबो आदैया सायसिगोन, दा सायनायखौ दिन्थिला, सायखांबायबो आदैया। आदै थाबाथाय एकदम टेनसन फ्रि आरो बेफोरनि आंहा। नङाबा हाखांबाय, हानानै ओमफ्राय माइरंखौबो सोमना दोनबाय, सामब्राम गुफुर एवनो होना दोनदो, खारैजों एवना लाबाय मेवाखौ। ओमफ्राय एसे एवखांनानै रानबाथाय मेवानि दैया रानबाथाय दै होनांगौ आरो। ओमफ्राय माइरं गुन्दैयानो थिखांना दोनबाय, थिखांनानै सामब्राम फानलु ओमफ्राय जाब्रांखौ होआबाथ' एकदम गोथाव मोनथारा। आं जाब्रांखौ होथारगोन आरो। दालि बाथोनखौ बानायगोन दा, दालियाव होगोन जों आलु गोजा, सामब्राम गुफुर, नोरसिं बिलाइ, ओमफ्राय हाइजें थुख्राखै हाना होनोसै आरो। बिराद गोथाव जाखायो। जायाखैबा जानानै मालाबा बिराद गोथाव जाखायो। बेहाय जाबाय जोंहा खारैयाव माइरंखौ माइरंआनो देनानै होखादोंमोन, ओमफ्राय थायासै गासिबो खानानै नाखौ होनोसै। दा एवना दोनखादोंमोन नाखौ, खानोसै दसे गोदौबानो जागोन आरो। दिनै जानायखौ दिन्थिबाय थाया आं। ओमफ्राय भेन्दिखौबो एवबाय, एवखांबाय बाय फ्राय खालामनोसै। ओमफ्राय दङ दा जोंहा दालि बाथोना बानायनो दङ। ओमफ्राय मैगंआबो मोनबाय, मोननानै दा देनोसै माबाखौ दालिखौ, नैबे ना खर'खौ बेजों बाथोन जागोन। सामब्राम गुफुर आरो फानलु एवनानै खावनानै देनोसै। देखांबाय जानोसै। दिनै आंनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो। ओमफ्राय लोगोसे सोरबा गोदानै नायदोबा साबस्क्राइब खालामाखैबा खालामदो, लाइकबो हरदो। ओमफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जायफोरा नायदो बेनि थाखाय थेंक इउ। आरो लोगोसे आं दिनै बुंनो नागिरो, दा सिटुवेसनफ्रा ओरैबायदि हामाना कभिड-19नि थाखाय रावबो ओंखारनोबो हाया। दा किसुमान मानसि ओरैबायदि जादों, बेसे हाबबाय थानो, न'आव थाबाय थाबाथ' मोनजाला। दा आखायाव थानाय फैसाफोराबो जोबजोबबाय आरो हाजिरा मावना जाग्राफोराथ' दा मा खालामनानै जागोन। फार्स्टआवथ' बयबो सहाय खालामनायदोंमोन, सोरबा माइरं, सोरबा दालि, आलु बेफोरबायदि रानदोंमोन, साननैसो सोलिदोंमोन। दा बेफोरबायदियाबोथ' गैला, रावबो दा सहाय खालामनाय मानसिफ्राबो बेसे खालामनो। दैबाना जानाय जायगायावसो होनो ना कभिड-19नि माबानि थाखायसो राननो, माने सरकाराबो आरो बेसे नायनो। ओंखायनो बयखौबो आं खावलायहरो, जाहाथे इमान खैफोदनि गेजेरावबो जों खस्थ'यै सोलिनांगोन साननैसो, होमबासो जों सिगांनि बायदि नर्मेल दिनफोरखौ मोनफिनगोन। ओंखायनो बयखौबो खावलायहरो, गावबा गावनि न'आव था, मोजाङै था, सेफ था, फेमिलिजों था। मानसिफ्रा फेमिलिजों थानो लुगैयोमोन सिगां, खिन्थु समनि आंखालाव थानो हायामोन। दा जिहेथु बे मोनसे भगबानाबो मोनसे अपरचुनिटि हरनाय बायदि हरदो आरो मानसिफोरखौ फेमिलिजों टाइम स्पेन्ड खालामनो थाखाय। ओंखायनो बिदि साननानैनो रावबो जेबो हामा सानालाबानो बयखौबो सापर्ट खालामलायनानै मेन्टेलि जाहाथे रावखौबो ओरैनो दङ माने खामानि मावाखै न'आव जना थादो होननानै रावखौबो हेरेस खालामनाङा। बयखौबो मेन्टेल
मेन्टेलि सापर्ट हो फिजिकेलि सापर्ट हो बिदिनो जों माबा COVID-19 बा जिखुनु माबाफोरखो खैफोदफोरखो होबथानो हागोन बा मोजां दिनफोरखो मोनफिनगोन बिनि थाखाय बयनिबो खाथियाव आं खावलायहरबाय ओमफ्राय जाय जेरै हागौ खाथि खालानि मानसिफोरखौ गैयै मानसिफोरखौ एसे खहाय खालाम मानोना रावबोथ' मिथियाना मानसिनि लाइफआव माला मा जागोन जोंबो मालाबा इदि सिचुएसनाव गोलैनो हागौ मालायनि हेफाजाब नांगौ जानो हानाय जोंहाबो ओंखायनो मानसियालाय मा दिनै दं गाबोन गैया थाखा फैसायाबो दिनै फैगोन गाबोन थांगोन इदिनोसै ओंखायनो गावबा गावनि खाथिनि मानसिफोरखौ एसेबाबो जानो गैयैफोरखौ बाय बांलाबाबो जि हायो थाइसे थाइनै होनानैबाबो सहाय खालामलाय गावजों गाव अनलायनानै था रावबो रावखौबो सैलायनाङा बेनो बयनिसिमबो खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों।